जोंनि बर' हारिनि प्रब्लेम इस्युफोरखौ दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ लिरनानै फोरमायथिना होनो थाखाय लांदां जायगानि मोनसे व्हाइट पेपार मोनदोंमोन, लोगोसे गंसे पेन मोनदोंमोन। बे पेनखौ बे लांदां जायगायाव लिरनानै जेरैबायदि बाहायनांगौमोन बेफोरबायदि जोंनि बर'नि दा समनि माखासे लिडारफोरा बाहायदिया, जेराव बिसोरो गावसोरजों लोगोसे जोंनि बर' हारिनि बेसेनखौ फाननानै बे लांदां जायगायाव जानला मेनला बाथ्राफोरखौ लिरनानैसो बिसोरो गारबोजोब्बाय, जेराव दिनै जोंनि बर' हारिनि बिखायाव गोबां रोखोमनि आलाय सिलाय बारहावाया गोरलैयैनो बारनो लामा मोनगासिनो दङ। मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, गिबियाव गासिबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ बे भिडिअ बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोसे बे भिडिअखौ नोंथांमोना दसे सम होनानै नायजुबलांबानो जाबाय। जिहेतु दा समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव पलिटिकेल इस्युफोरखौ लानानै गावजों गावनि गेजेराव बांसिनहाय गावस्रालायनाय बा बायदिसिना गाज्रि थासारि जानायखौ जों नुनो मोनगासिनो दङ। दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव पलिटिकेलि डिबेट खालामलायबाय थायो, बे कमन बाथ्रा, आरो पलिटिक्सनि नर्मेल पलिटिकेलि डिबेट खालामलायनायखौ जोंहा इम्पर्टेन्ट होनांगौनि दरखार गैया। नाथाय जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव दिनैयो जोंनि माखासे बर' लिडार्सफोरखौ जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय माखासे दुखुनि जारिमिननि बाथ्राफोरखौ रायखां सोरबा बर' फिसा पलिटिकेल लिडारनाव दायनिगिरि दाय जाबसिना होनो नाजानायखौ जों बांसिन नुबाय दङ, आरो सोरनिबा पार्सनेल लाइफनि मेटारखौ पलिटिकेलि इस्यु खालामनानै पलिटिकेल गेम प्ले खालामनो नाजानायखौ जोङो दिनै बांसिन नुगासिनो दङ। दिनै बर'नि फार्स्ट बड' मुभमेन्टनि बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला जोङो 1967 मायथाइनिफ्राय 68 मायथाइसिम PTCA प्लेन ट्राइबेल्स काउन्सिल अफ आसाम बेनिफ्राय स्टार्टिं जाबोदों। दिनै बे PTCA नि आन्दलना माबोरैहाय जोबना थांखो आरो माबोरैहाय डिस्ट्रय जाखो, दा मस्ट इम्पर्टेन्ट साननो गोनां बाथ्राया जाहैबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, बे PTCA निफ्रायनो जेराव आसाम स्टेटनि गासैबो ट्राइबेल हारिनि जाथिफोरा ज' जानानै इउनाइटेड जानानै जोंनि ट्राइबेल हारिनि थाखाय मोनसे आलादा काउन्सिलखौ लानानै दाबिदोंमोन बा सेपारेट स्टेटखौ लानानै दाबिदोंमोन, जों बिदि बुंनो हायो। दिनै आसाम स्टेटनि गासैबो ट्राइबेल हारि खौसे जानायखौ नुनानै एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा बे ट्राइबेल हारिखौ माबोरैहाय डिभाइड खालामगोन आरो बे ट्राइबेल हारिनि डिमान्डखौ जों माबोरैहाय डिस्ट्रय खालामनो हागोन, बेनि माखासे डार्टि पलिटिकेलि प्लेन पलिसिफोरखौ बिसोरो नाजाबाय थादोंमोन आरो बिसोरनि नाजानाया साक्सेसफुल जादों, जेराव दिनै ट्राइबेल ब्रादार्समोनखौ डिभाइड खालामजोबनानै दिनै दोननो हाबाय, जेराव दिनै मिसिं, राभा, लालुं, गार', देउरि गासिबो डिभाइड जाजोबनानै दङ। दिनैयो आसाम स्टेटआव आसामिस होननाय जा जाथि बा हारि, दिनै बिसोर बेसेबां पार्सेन्टनि पपुलेसन दङ, दिनै स्पेसियेलि जोंनि ट्राइबेल हारिनिफ्रायनो कनभार्ट जायै बे एसामिस हारिनि मेजरिटिखौ दिनै बांसिन खालामनानै दिनै मेजरिटि मोनसे प्लेसाव लांनानै दोनहैबाय। दिनै जोंनि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा खुनु मोनसे सेन्टिमेन्टेल गैया, दिनै एन्टि ट्राइबेल हारिनि डार्टि पलिटिकेल इस्युजों जेराव दिनै गादब जानानै डिभाइड खालामजानानै दिनै आलाय सिलाय मिनिंलेस इउसलेस खालामजागासिनो दङ। दा PTCA नि डिमान्डआ दिनै डिस्ट्रय जालांबाय एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरनि पलिटिकेल प्लेन पलिसिजों। बेनि उनाव फैयै जोंनि बर' हारिया 1980 मायथाइयाव मोनसे डिसिसन लाबाय, जोंनि बर' हारिनि थाखाय स्पेसियेलि मोनसे सेपारेट स्टेटखौ डिमान्ड खालामफिननांगौनि थाखाय, आरो फैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडिंआव दैदेननायाव 1987 मायथाइयाव सेपारेट स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट डिमान्डखौ गणतान्त्रिक लामाजों जागायजेनबाय, आरो बे 1987 मायथाइनि फार्स्ट बड'लेण्ड मुभमेन्टआवनो जोंहा जोहोलाव सुजित नार्जारिया बै पाठशाला टिहु सक होननायाव गुबुन हारि बा आसामिसफोरजों लावथि सेखा जं रुवा अन्थाइजों खुबैजा बुजा दानख्ला दुंख्ला खालामनानै फोथैजाबाय। बै समनिफ्रायनो एन्टि बड' एन्टि ट्राइबेल हारिनि सुबुंफोरा जोंनि बर' हारिखौ स्पेसियेलि फेसा मेगनजों नायनो हमबाय। सानफा एफा जोंनि बर' बिमा माहारिखौ जिनारि खालामनानै फोथैबाय, जोंनि बर' फिसाफोरखौ बहाबा बुथारनानै बहाबा सुथारनानै हाग्रा बंग्रा गारनानै दोनखुमालाबायबाय। दा बेनि उनाव फैयै NDP बायदि मोनसे हानजाया जोनोम जानांगौ बायध' जानानै फैबाय,
आरो बेनि उनाव फैयै फैयै बेलटि बायदि मोनसे हानजाया जोनोम जानांगौ बाध्य जानानै फैबाय, जेराव जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ लोगोसे जोंनि बर' हारिखौ प्रटेक्सन होनायनि थांखियै जों दिनै आखायाव आइजें लायाबानो जोंनि बर' हारिखौ जोङो प्रटेक्सन खालामनानै बे बुहुमाव माने फोथांनानै लाखिनो हाला। बेफोरबायदि मोनसे माने एखेबारे गिथावना सहायनो हाथाव मोनसे स्टेजाव जोंनि बर' हारिया गब'लांबायमोन। दा बै गब'लांनाय स्टेजखौ दिनैयो मानगोनां रन्जन दैमारि सारनि दैदेननायजों मानगोनां एनडिबि ब्रादार्समोननि दुखु सातजाला खस्थ'नि गेजेरजों दिनै जोंनि बर' हारिया बे स्टेजाव दङ आरो मानगोनां बेलटि ब्रादार्समोननि दुखु सातजाला खस्थ'नि गेजेरजों दिनै जोंनि बर' हारिया बे स्टेजाव दङ। दा दुलाराय बर' फरायसा आफादनि गणतान्त्रिक लामाजों सेभार स्टेट बड'लेण्ड मुभमेन्ट खालामनाया गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जानो हमबाय, जेराव 1988 मायथाइयाव जाय समानोखि बड'लेण्ड मुभमेन्टनि ओरैबायदि मोनसे माने गोख्रों मुभमेन्टनि सम, बे समाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय फुमका गामिनि 13 जननिबो बांसिन बर' हिन्जावफोरखौ आसाम पुलिस आरो आसाम पुलिस टास्क फर्सआ नायगार जानुवारि दाननि 25 आरो 27 हरनै जिनाहारि खालामबाय आरो बे जिनाहारि खालामजानायनि गेजेराव 12 बोसोर 13 बोसोरनिख्रुइबो उन्दैसिन हिन्जावसा सानै गथ'खौ जिनाहारि खालामनायखौ दिनै रोखा फोरमान मोननाय जादों। दिनैयो आसाम स्टेट पुलिसा जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ प्रटेक्सन होनायनि अनगायै जोंनि बर' हारिनि बर' हिन्जाव माहारिखौसो माने नायगार बिसोर जिनाहारि खालामबाय आरो दिनैनि बे समसिमहालागै जोंनि बर' हारिया सिकिउर गैया, जोंनि बर' बिमा माहारिफ्रा सिकिउर गैया। नाथाय अब्लाबो जोंनि बर' बिमा माहारिनि माखासे बर' बिमा माहारिफ्रा बै जोंनि बर' हारिनि सुथुर गुबुन हारिफोरजोंनो सिं आन्दो लाभ रिलेसनशिपनि नंखाय मोजां मोनफ्लानायनि लैथोआव गब'जानानै जानानै दिनै इउसलेस खालामजागासिनो दङ। दिनै गुबुन हारिजोंसो रिलेसनशिप लाखिनानै हाबा जागासिनो दङ। दिनै बिसोरनाव खुनु मोनसे हारिनि सेन्टिमेन्टेल गैया। जोंनि बर' हारिनि बिखायाव जालांनाय दुखुनि जारिमिनफोरखौ दिनै बिथांमोना खुनु मोनसे मान सनमान खालामनो रोंदिया। जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनै 1987 मायथाइनिफ्राय फैयै 1993 मायथाइयाव BSc एकर्डखौ एग्रिमेन्ट खालामनाय जायो, जेराव 6 बोसोरनि उनावहाय 1993 मायथाइयाव BSc एकर्डखौ खालामनाय जायो। बेनिनो फैयै 2003 मायथाइयाव 10 बोसोरनि उनावहाय मानगोनां बेलटि ब्रादार्समोनखौ लानानै मोनसे BTC एकर्ड खालामनाय जायो आरो बे BTC एकर्डनि गेजेरजोंनो BTD एरियाखौ लानानै माने पलिटिकेलि रुलिं खालामनो हानाय मोनसे मोन्थायखौ जों मोनजेननो हाबाय आरो फैयै गोलाव समनि उनावहाय 17 इयार्सनि उनावहाय 2020 मायथाइयाव मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ लानानै मोनसे बिटिआर पिस एकर्ड खालामनाय जायो। दिनै बे बिटिआर पिस एकर्डआनो जोंनि बर' हारिनि बिखायाव मोनसे ओरैबायदि गाज्रि बारहावाखौ बार होगासिनो दङ, जेराव कमप्लिटलि बिटिआर बायदि मोनसे पिस एकर्डआ गुबुन हारिनि डार्टि पलिटिकेल इस्युनि खैसारजों खाजानानै खालामनानै लाबोजानाय मोनसे एकर्डसो जानो हागौ। दिनै मानगोनां एनडिबि ब्रादार्समोनखौ बे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जों उदां फोथाराव लानानै फैनो हादों, नाथाय अब्लाबो दिनैयो मानगोनां एनडिबि ब्रादार्समोना सासेबो गोजोन गैया, जेराव दिनैयो एनडिबिनि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिआर एकर्डनि सिगनेटरि खालामनो थाखाय जोबथेसालिनिफ्राय लानानै थाङो, फिन सिगनेचार खालामहोखांनायनि उनावहाय आरोबाव जोबथेसालियाव दोनफैफिनो। जोबोद दुखुनि बाथ्रा। दिनै जाय एनडिबि ब्रादार्समोननि बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों प्रमद बर' बिथाङा बिटिसिनि सिएमनि चेयाराव जिरायनो मोन्दों, बिथांनि बिटिसि गभर्नमेन्ट दैदेननायनि समाव दिनैयो बिटिआर पिस एकर्डनि गेजेरजों लाबोजानाय एनडिबि ब्रादार्समोना जोंनि बिटिसि पलिटिकेल सिस्टेमाव गोदानै मोनसे पलिटिकेल हान्जाखौ जोनोम होनांगौ बाध्य जानानै फैबाय। दिनै बिखौ मा थासारियानो थिनदों, जेराव दिनै जोंनि बर' हारिनि सासेबो पलिटिकेल लिडार आरो लिडारफोरा एनडिबि ब्रादार्समोननि जेंना जेथोफोरनि सिगाङाव गसंथानानै दिनै गोख्रोङै बाथ्रा बुङाखै, गोख्रोङै स्टेट गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि सेराव बिसोरो दाबि दैखाङाखै। दिनै बिसोर खुगायावल' बुङो, मावगासिनो दङ, बुंगासिनो दङ, खालामगासिनो दङयैनो बेफोरबायदि दिनैयो आलाय सिलाय जाजोबलांबाय। दिनै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफोरखौ बेफोरबायदि फिसा बाहागोआव बोफ्लेनो नाजानाय डार्टि पलिटिकेल प्लेन पलिसिया जाबाय एन्टि बड' हारिनिखा आरो बे प्लेन पलिसिया गोदो बै गारबोनाय दुखुनि जारिमिन समनिफ्रायनो जोंनि बर' हारिखौ बे आसाम स्टेटनिफ्रायल' नङा, बे बुहुमनिफ्रायनो जोंनि बर' हारिखौ ट्राइबेल हारिखौ डिस्ट्रय खालामनो नाजानाया बिसिना मोनसे सिमांखा आरो जेब्ला समसिमहालागै जोंनि बर' हारिया आलादा सेपारेट स्टेटखौ सोरजिनो हाया अब्ला समसिमहालागै जोंनि बर' हारिनि बर' फिसाफ्रा सानफ्रोमबो बेफोरबायदि मिरु जिरु गादब जानानै सोलिहोजाबाय थागोन। आरो बेनिनि गेजेराव
मोनसे बयनिख्रुइबो दुखुनांसिन बाथ्राया जाहैबाय मा जोंनि बर' हारिनि गेजेराव जेसेबांखिनि लिडार आरो पलिटिकेल लिडार दंना बेनिनो माखासे बर' लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा माने बै हारिनिनो आथिं सिङाव गादब जानानै माने इउसलेस खालामजागासिनो दङ आरो बैसोरनि थाखायनो दिनै जोंनि बर' हारिनि बर' बिखायाव सान्ति गैया जोबोद दुखुनि बाथ्रा जोलैनि हांगार बर' फिसाफोरखौ माने मा खालामनांगौ जोङो एखेबारे जोंनि बर' हारिनि बिखायाव दोनखानाङा बिसोरखौ होखारनांगौ नङाबा डाइरेक्ट फिनिश खालामनांगौ आंना सिदा बाथ्राखा